Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बराय हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ दिनै नै जा बोराय बुरि सानैजों न' लुनो नागिरदों आरो सारना लाग्रोबाय आरो गुलाखौ इटाफोरखौ सोमना लाजोब्बाय आरो ओमफ्राय हेल्पारा दिनै फैनो हायासै आरो बिनि थाखायनो आं मावफानो गोनां जादों लोगोफोर मावगासिनो दं बर्तमान न' मोजां थानांगोन ना बिनि थाखायनो लोगोफोर इटा देखौनि आङो नै जायोना जायाना होथारदो आरो मावनाया हेल्पाराबो दिन फैजायासै नालाय आंनो हेल्पार जानांबाय आरो बेसे होगोनथाय हाजिराखौबो लोगोफोर मावनानै दसे जिरायबाय आरो ओमफ्राय बोराया माथिबा बाहेरायाव थांबाय दसे आंबो दसे जिरायबाय 1टा जाबाय आरो लोगोफोर दा 1टा
खानायबा जाथारलाहाय खानायखौ बोनोसै र' लोगोफोर बैसागोनि सिगां आं रुदनाखै मोजाङै आंखौ Gusung lo lah orang lama. Gusung. Lalu sudah enggak? Lalu sudah. लोगोफोर नै मावना मोनालायबाय आरो लाइट लगायलायबाय ओमफ्राय जोबथारसिगोन आरो